Ckiri elo dan sini. Kanai gelai, kanai lo boleh Eh, kanai ke tak cintua le. Kanai ke tak cintua. Naik ke parlour. Dami ke parlour apa dami? Nang इदि दंना गैया? Sebab bayar 100. हाय लोगोफोर माबोरै खबरफोरा मोजाङै दङ ना नै आङो फुजानि सिगांहाय खानायबो जाहैदोंमोन बे पार्लारनि मुङानो जाबाय Ckiri ओमफ्राय आदा आलफ्रेदाहाय इउटुबाव होदोंमोन ना बे पार्लारावनो आंबो थांदोंमोन आरो बोनायहैजादोंमोन माबायदि जायो होननानै ओमफ्राय सोर सोर फुजानि खानायबो जादों बेसे लाखो आंनोबो खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय जेब्ला आं बे पार्लाराव थांदोंमोन अब्ला नै आदा मटु ओमफ्राय एलग्रा बिसोरो फैदोंमोन आरो ब्लग लाफैदोंमोन ओमफ्राय आङो 10 मिनिट फ्लांखायो आरो एलग्रानि रायलायनायखौ खोनाब्ला ओमफ्राय मिउजिक मा होनो गित दामबाय थादोंना आं कपिराइट फैजानो गिनानैहाय एलग्रानि रायलायनायखौ होनाय जायासै आरो कपिराइट फैयो नालाय ओमफ्राय नै जा मिन्थावना बुंदोंमोन रायलायदोंमोन आरो थ' आंना स्पेस गैयामोन नालाय ओमफ्राय भिडिअ लागोन लाया जाबाय थादोंमोन ओमफ्राय ससेब्लाबो लानानै दोनबाय आरो आङो ओमफ्राय आंनि खानाया 4,500 लानायमोन ओमफ्राय सेम्पुजों गासै 5,500 थांदोंमोन आरो ओमफ्राय बटक्स प्लास स्ट्रेटमोन आंनिया ओमफ्राय मेगनाव गन्थङाव बिराद हाबदों मानो होनब्ला आं बटक्स खालामफेरजायाखैमोन नालाय ओमफ्राय बिराद आलौ आरो बटक्स ट्रिटमेन्टाहाय ओमफ्राय नैबेफोर मावग्राफोर गोजा ओमफ्राय नै पार्लारखौ बिराद खिथादों आरो इयो ओमफ्राय गावबो ओमफ्राय फ्रियावनो दारि हजालांबाय आरो ओमफ्राय भिडिअआ बिराद बुरजा दंमोन आंना लानानै दोननाय ओमफ्राय बारा एसां इडिट खालामनाय जायासै आरो ओमफ्राय नै मटुमोन दङ ओमफ्राय सासे मटु पातलुमोन आरो ओमफ्राय नै मालाय फ्रियावनो दारि हजाबाय ओमफ्राय खोमाया बारा खोनायानो आरो बेबायदि गानदों खोमायाव माने सिगां लोमजादोंमोननो बेमार जादोंमोननो ओमफ्राय बेयावनो बिनि रायलायनाय ओमफ्राय खोमानि खोनायैया बेबायदि थालांदोंनो आरो ओमफ्राय नैबे जाबाय बे पार्लारनि मालिक आरो दायो बेखौ दारि हनो नागिरग्राया ओमफ्राय बिनि मुङानो जाबाय देतसुं ओमफ्राय सोरबाफोर बे पार्लाराव माने हेयार स्ट्रेटफोर खालामफैजानो गोसोब्ला खालामफैब्लानो जाबाय मोजांसो खालामो आरो ओमफ्राय आंबो फार्स्ट टाइम बेयावनो थांफेरबाय माने आङो मोनसे पार्लारावनो बोजायाखै आरो फार्स्टनिफ्रायनो आङो बेलेग पार्लारावबो जादों माने गोजानाव थाङाखै उदालगुरियावनो बिराद पार्लार दङ नालाय ओमफ्राय आं उदालगुरियावनो बोजादों आरो ओमफ्राय नै सासेया नेनो बाबायदां आंनि उनाव जिरायनाया ओमफ्राय नै बिसोरो माने खामानि मावो आरो ओमफ्राय नै बेयो जिरायनाया बेयाबो मालाय इउटुब चेनेलफोर दंमोन दा बेबो भिडिअ खालामबाय थानायमोन आरो ओमफ्राय बिदिनो मालिकजों एलग्राजों बायदिसिना रायलायगासिनो आरो ओमफ्राय मा होनो साइडआवहाय गित दामबाय थादों नालाय ओमफ्राय आं बिसिनि रायलायनायखौबो होनाय जायासै ओमफ्राय नैबे माबाग्राया सिस्टारा बिराद मोजां बानायना होखायो मावनानै होखायो आरो नै आदा मटुआ मालाय मबाइल सेरगासिनो भिडिअ खालामगोन खालामा जानानैसो आंबो खालामदों आरो इदिनखालि ओमफ्राय जोबोद लाकि आरो आङो जेराव थाङो आं इदिनो साफा नङा साफा लोगो मोनखायो ओमफ्राय खिन्थु आंनि मबाइलफ्रासो जाया नालाय ओंखायनो आं भिडिअ लानायबो जाला ओमफ्राय माबानायबो जाला आरो जेब्ला लोगोफोर बे जाबाय आंनि फाइनेल लुक ओमफ्राय जेब्ला आंबो जाखाङाखैमोन अब्ला एलग्रा मोना थांनोसैयाव आंखौ आब' बुंलांलायबावो आरो